Good morning everyone and welcome back to my channel. लोगोफोर दिनै फुङाव एसे ओंखारबाय ओमफ्राय आङो दिनैहाय कनार्ड प्लेसआव थांनो सानदों आरो ओमफ्राय नायनोसै थांनाय जागोन ना जाया ओमफ्राय आङो दा आंनि हासबेन्डजों ओंखारबोफाबाय ओमफ्राय बे गावनि खामानि जोबनानै टाइम जागोन ना जाया नायनोसै आरो दा बेखौनो आङो नोंथांमोनजों शेयार खालामनोसै दिनैहाय बबाव मा थांनाय जायो दा हायोबा नोंथांमोनहाबो आंनि भिडिअफोरखौ नायलांफाबाय थादो नै भिउखौ बिराद मोजां नुदों ओमफ्राय जोङो ओरैजाय एयारपर्टजों गिदिंनानै फैदों आरो बे लामाखौबोथ' मिथिखाया आङो दाबो मोजाङैनो ओरैनो साल' फैफादों नैबेनो जादों मेट्र' लाइन बिलाइ गोरलै खिलिबाय बिराद मोजां नुदों सुप्रीम कोर्ट ये कौन सा गेट है गेट नंबर 1 पटियाला है ये लिखा था सेक्शन 9 आङो दा आंनि हासबेन्डखौ गारनानै फैबाय ओमफ्राय दा एसे दसे पालिका बाजाराव हाबनाय नायनोसै माबायदि ओमफ्राय दा नायलांदो लोगोफोर हारसिंबा माबायदि बरिं जायो थांनाय नायनोसै आरो बेनो जादों पालिका बाजार लोगोफोर ओमफ्राय सिङाव बिदिनो बिराद भिर जायो आरो आं जेबो शपिं खालामासै बावहाय जों दा आंनि हासबेन्डखौ लांफैफिनबाय ओमफ्राय दा नायनोसै अबाव थांनाय जायो हल्दीराम में खाने छोले भटूरे तो बहुत लोग क्या खाने की इच्छा है हाय लोगोफोर आं दा दंफैयो कनार्ड प्लेसआवहाय बेनो लोगोफोर कनार्ड प्लेसआ ओमफ्राय आंहा भिडिअ लानायनिबो रायजालांबाय थायो ओमफ्राय मोजांबो रोङा नालाय ओमफ्राय नै बिराद मानसिबो नालाय ओमफ्राय भिडिअ लानो अबेयावबा उसुबिदाबो मोनलायलाङो नालाय लोगोफोर शपिं खालामासै जेबो ओमफ्राय मोजां मोनाखै बोरैबानो बायहेरानिफ्राय मोजां नुयो साफानो ओमफ्राय खाथियाव थांबा एकदम एसे लेथ्रायानो ओमफ्राय दा थांफिननोसैसो जोङो लोगोफोर जों दा मोनफैबाय रुमाव हजोंथ' जेबो जानाय जायासै खालि ओरैनो सा बेरायबोबाय ओमफ्राय दा आङो बै खाथिनि दखानाव नैबेखौ लायनानै जानोसै नैबे कुरकुरे होनोना बेखौ दा जानोसै लोगोफोर नै बिराद टेस्टि जानानै देखायनो मम'सानो ओमफ्राय बेखौ माने कनफ्लेक्सजों लगायनानै सायाव लगायनानै एवो आरो ओमफ्राय ओंखायनो गोथाव मोनो बहा थांनो गोथावानो चिकेननि दा लोगोफोर दिनैनि भिडिअआ आंना बेनोसै स' बाय एभरिवान